बयबो नुजोबदों नालाय भिडिअ'आव जाम्बि रोन्दि लोगोफोरनै दैदेन हिनजाव गुन्दानि थाफैसा जनानै थालांजोब्बाय नै दैदेना मैया आंखौ बे ब्लेकमेल खालामनो फैदोंमोन बियो आंखौ बुबाय थादोंमोन बे गाज्रि खालामनो होननानै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ खोनायैनि सिगां आं मानो थैयाखै आं मानो थैयासै लोगो बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङाबा बे भिडिअ मानि सायाव जालायगोन होननानै माने जोंहा जिनाखि मैयानि दिनावहाय जिनाखि दैदेनखौ सासे आइजोआ भाइराल खालामदोंमोन नङा होमबा बा थाबिसा नै दैदेननि थाबिसा थालांबाय आंखौ बेफोरबायदि खालामनो नागिरदोंमोन मादोंमोन होननानै बुंनानै जेनेबा भिडिअ बानायना हगारदों नङा होमब्ला बे समावहाय आंबो आपल'ड खालामदोंमोन नङा होमबा दा बेवहाय ओरैबायदि जाफिनलायबाय दानाब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला आं इन्ट्र' भिडिअखौ नुखाबाय ओमफ्रायहाय लोगोफोर नैबे जाहैबाय जिनाखि दैदेन औवारि बिथाङा फेसबुकाव लाइभ होनानै बुंदों जे बै हगारग्रा मानसिखौ आरोखि ओमफ्राय बियो गावनि थाबिसखौबो प्रुफ देखायदों जे आंनाव थाबिसा आंनाव दाबो दं बियो माने थाइसे थाइनैनि बायनानै आंखौ माने बदनाम खालामदों एकदम बायदिसिना फानग्रा माबाखौ आबै फानग्रा ओमफ्राय बायनोबो बिलाइ लांनायनिबो दङ आंनो होदो फानदो भिडिअ नायला इन्टारेस्टार एसे रैसोम जानलाब्ला रैसोमखौ बायलाबायनानै बिदि होनबा जागोन ना जाम्बि नै थाबिसानि बायदि नै मामा सायो अजाफोरनि होनाया जाम्बि ओरै माबायो ना थाइनै थाइथामनि बायलाबायनाय रैसोमनो जानला मोनला फासायनो बिदि खायदा खालामबाय जाम्बि बिथांमोना आंनि थाबिस गारनाया बयबो नुजोबदों नालाय भिडिअ'आव जाम्बि रोन्दि नायबाय था नोङो ओरैनो थानो हाया रुमाव ओरैनो थानो हाया आं नोंनाव मैया कुइसन खालामखादोंमोन ना नों 5,000 गाहाम रुम जानायनि गेस सोनायनि मास मोनसेयाव गेस सोनायनि खमावबाबो 10-12 हाजार खरसा जायो नों माजों जायो होनना बुंदों आंखौ मिथिबाय मोजां सोंदों आं नों मोजां खोन्थानांगौमोन आरो खन्दमा नोंनि खरसायाव बोरै थानांगौ आं नोंनि रुमाव ओरैनो हाबाखै CID हिसाबैसो आं हाबैदों मिथिबाय बङाइगाव बायदि एरियायाव बेफोरबायदि थानाय गैला बर' हिनजावफ्रा नोंखौल' नुदों आं मिथिबाय लैथोमा मैया बायथारगौमोन आङो नों मानो फानाखै आंनो बिमा जानला मोनला दाबुं नोङो नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं बेफोरबायदि दाखालामबाय दा नों आंखौ मिथिबाय आंजों जुजिदोंबा दा नै बेखौ हगारगोन आं नै बेखौबो आपल'ड होगोन आं दानो आंखौ जाम्बा नंजां आंजों मेलायबा मोजां मेलायनानै जा नङाब्ला देन्जारसो आं नोंथांमोना नुखाबाय जोंहा दैदेन सालथेया मा बुंदों आरो बेजों लोगोसे कल रेकर्डिंआव मा बुंदों बेखौबो नुखाबाय नङा होमबा आसोलफ्रा एसे एनै माबा माबि गावलायलायनो नागिरो मारो नामाफ्रा एक्सुवेलि बिथांमोना नंमारगौना नंमारा बिथांमोननि माबाया माबा मोनसे स्क्रिप्टसो नामा फिल्म बानायनाय बेबा मोनो माने माबाया बैयो एक्ट्रिसा नङा होमबा जोंहा एक्ट्रिसा बियो बुंदों जाहैबाय माने थाबिसा बायदिसिना थालांजोब्बाय होननानैबो बुंदों दिनैनि दिनाव दैदेना माने लाइभ फैनानै गावनि थाबिस बायदिसिनाखौबो खोन्थागासिनो एकदम खोथा बाथ्राफ्रानो नंगौना नङासो मोनलायलांबाय आङो हनै मालाय माबाया दैदेना बुंबाय जाहैबाय मा होनो थाइसे थाइनैनि थाबिसखौ बा मा होनो रैसुम ना मा होनो बेफोरबायदिखौ खोन्थानानै मा जानो मालाय अरिजिनालानो नंगौना नङा ना माबाखौ दैदेनखौ ओरैनो बदनाम खालामनो नागिरदों नामा ना थाबिसानो एभेलेबेल बस्का हिसाब दं नामा आसोलफ्राय माने एसे एनै गावलायलायनो नागिरमादोंमोनदां फैसाफोर बिलायलायदोंमोनदां माबा नोंखौ बिखादोंमोन आं मादोंमोन आं होननाय कल रेकर्डआबो दङ दा सोरनिखौ फोथायगोन जोंलाय माने पाब्लिकखौसो जाम्बा खालामनो सानखो ना माखो नोंसोरलाय आरो निजराया मा नैबे मा नाम मोनलायब्रा बिथाङा मा बुंदों बेखौबो खोनासंनानै ला बियो मैया आंनि रुमाव फैनानै जानानै थांबाय लोंनानै थांबाय आरो आंखौ ब्लेकमेल खालामनो नागिरबावदोंमोन आरोना बे मानसिया लोगोफोर ओरैबायदि गाज्रियानो ना दैदेना अयथासार गुन्दा जानानै ओरैबायदि सिखावबो आरोना बियो मालायनि थाखा फैसा थगायनानै जाग्रा मालायनो चेनेल जासि मालायनि चेनेलखौ दाम खमनि बायनानै ओरै दाम गोसानि फाननानै लाब जाग्रा साला
सानबैसे बेफोरबायदि मालायनिफ्राय थाखा थगायनानै जानो बे दैदेना सोर सोर दैदेनखौ सैया सोरा सोर सोरनिफ्राय दैदेना थाखा थगायनानै जादों लोगोफोर ज' जाजोब आंखौ लोगो हमफैजोब बेखौ हमनांगौ बेखौ बिगुरखौ बिसिजोबनांगौ बेखौ मान्दिनांगौ बे बांद्राय बे साला मावनानै साला आथिं आखाइ हरदों इसोरा भगबाना बेनो मावनानै जानो आथिं आखाइ हरदों बे साला मालायनि देखुनानै जाग्रा मालायनो चेनेल जासि लाब जाग्रा बे साला आरो दे फैबाय आंनि इउटुब चेनेल आंना फैसा हाबगासिनो दङ आंना चेनेला आंनि चेनेलखौ मानो लगिन खालामनानै बियो मानो लानानै थांखो बियो आंथ' बेखौ मानिया बेखौ डाइरेक्ट आं बेखौ मानिया आं बाथरुमाव हाबगौमाने आंनि फेसबुकाव मालाबानो माबाजोब्बाय बियो लानानै थांजोब्बाय गैला दहाय भिडिअ आपल'ड होबाय आङो भिडिअआनो सापर्टबो होला आंना इउटुबाव ओरैबायदि बियो खुलि हरनोबा हरफिन होनदोंमोन आङो खिन्थु आं मानिखाया आं बेखौ केस हैखागोन आं थानायाव आं मानिखाया आरो थग्रोबनि माबायावहाय थग्रोबनि एकाउन्ट खुलिनानै बियो ओरैबायदि गाज्रि आंखौ इडिट खालामनानै पेक खालामनानै होगासिनो आरोना बे एक्सुवेलि बे भिडिअआ नङा लोगोफोर मालाबाबो बेखौ फोथायनाङा बे भिडिअखौ रायलायनाया खरा रायलायदों आब' खनजिथायानो आंखौ रायलायनो होखादों हौवाखौ माने माबायदि रायलायहरो बिनि गियानखौ नायनो ना रायलायहरदों हिन्जावानो दङ हिन्जावानो साखि आं बे रेकर्डखौ होनो हागोन नोंथांमोना खोनासं बे आरो बे खनजिथानि भिडिअखौथ' आं थग्रोमखौ रायदोंमोन भिडिअआवहाय बेथ' थग्रोमनि आइडि खुलिनानै बे आंनो हरदों आंथ' थग्रोमखौसो सानबाय आं दा खनजिथा फिसाइखौ रायफ्लांबाय आङो खिन्थु दैदेनसो मावजोबदों आरोना बे खामानिखौ दैदेन एक नम्बर गुन्दासे सिखावसे जानानै दं लोगोफोर बे दैदेनखौ ओरैनो नागारनाङा खिन्थु आङो फिसाइ थैजानाय मानसि आंनिफ्राय साव दाला नों दैदेन नोङो बिजि फिसाजों गोबानानै नों संसार मोजां मोनजाया नों आंखौ ओरैबायदि नों आंखौ फट' आपल'ड होगासिनो खनजिथा फिसाइनि एकाउन्ट खुलिनानै नोंसोर जाथि खुरमा गैयाबा जोंहा जाथि खुरमा दङ जोंहा बिदा फंबाय दं गिदिर जोंहा गासिबो जाथि खुरमा दङ जोंहा मान सनमाननि खोथा थायो बिमा बिफा दङ आं गोसोथोनायजों भाइरेल जाबाय आं गोसोथोनायखौनो आं लाखागोन होमबा नोंसोर आंखौ मानो जाबजेबबाय थागोन थग्रोबजों होमबा बेखिनिखौ बुंनानै खोनाबाय दा नोंथांमोनहा मा होनबावगोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौ खोनायैनि सिगां आं मानो थैयाखसै आं मानो थैयासै लोगोफोर हा बैसोर साला बिबो बेखौ बुङो नंखाय बिबो बेखौ बुङो नंखाय हा बेफोरबायदि बाथ्राखौ खोनायैनि सिगां बे बिल्डिं बेसेबां गोजौनिफ्राय मानो गोग्लैनानै थैयाखसै आङो बेफोरबायदि बिल्डिंनिफ्राय गोलैनानै थैबा आङो स्रा जाबायमोनलै इसर मानो थैयाखसै साला बेबा बेखौ थगायो सोर सासेया फोथायबावगोन दिनैनि दिनावलाय पाब्लिकआ जाम्बा नङाथ' दसेनो बुंबाय नोङो दैदेना थाबिस थुबिस थालांजोब्बाय गावखौ खालामनो बिदोंमोन थिगानो खालामबाय बा खालामाखै जोंथ' बेखौ बुंनो हायाबा बुंनायबो नङा होमबा दा नैनि दिनाव नोंसोरसो खोन्थाना लादो ससियेल मिडियायाव जोंथ' खोनासंग्राल' जोंथ' नायग्राल' नंगौना नङा जोंथ' खोनासंग्राल' नायग्राल' दिनै नोंसोरसो खोन्थाना लादों दहनि माबाया दैदेनाबो बुंदों जाहैबाय माबा बायनो बिखादोंमोन आं होननानै बयबो बुंनानै लालायबाय आरो नोंबो खोन्थाबाय बायनो नागिरदोंमोन बा बिबाय थादोंमोन खालामनो होननानै बेथ' सैथो जाहैलायबाय ओमफ्राय बे मोनसे बाथ्रायासो आं हमनो हायाखिसै मा होनो थाबिस थालांजोब्बाय होनना बुंबाय नोङो दिनै थाबिसा आरो दैदेना गावनि आखायाव खोन्थालायबाय बेलाय बोरै जालायखो बै गावलायलायनो नागिरमारदोंमोनदां आसोलफ्रा दाथ' जों जेबो बुंनो हाला नोंसोरनिनो दिनसै बे बुहुम संसारा हाजार एफा गुवार संसारा नोंसिनिल'सै जोंनि नंला जों बे बुहुमाव गैला जों एकदम सोरगोफुरि अख्राङाव दङ अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयाव फोजोबबाय बाय बाय